फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय नै लोगोफोर आङो दा साहा फुदुंनो नागिरदों आरो मोनाबिलिनि सनाफोर साहा फुदुंनोसै साहा फुदुंनो नागिरदों लोगोफोर मोनाबिलिनि साहा लोंनो नागिरदों लोगोफोर सोर सोर अनलाइन दं अननानै गोदान नायदोंबा साबसक्राइब खालामना होलां दे आंहा मोनाबिलिनि साहा फुदुंगासिनो लाइक डान लाइक खालाम साहा फुदुंदों आंहा मा ओंख्रि होनदों जोंना ओंख्रिया माबासो जागोन बाबु मैफ्राय आलु साहा फुदुंदों लाइक खालाम बाबु नोंसिनालाय मा ओंख्रि बाबु दन्नेस साहा फुदुंगासिनो आंहा संगोन मिथिथ'आनो कुसुम नार्जारि अन ए थेंक इउ कुसुम साहा फुदुंदों आंहा मोनाबिलिनि साहा लोंसै लोंखांबाय आंहा लोंखांबाय नोंस्रायो जोंहा दासो लोंनो नागिरदों फुदुंगासिनो जोंहा साहा जाथ'वाखै एसे नांबावगौ जाम्बि उथ'
गाइखेर एसे गाइखेर सोर अनलाइन दं कमेन्ट खालामदो सिप्रास बरा हाय थेंक इउ लाइदान खोमसिसो नुखोना माखो रावबो अनलाइन गैला सासेल'सै जासिगोन नामा सिसेयालाय माबा साफारानो बारा नाङा जायो र' दै गुदुं बानायनो जाबाय लोगोफोर आंहा साहा लोंनोसै लुनोसै लोगोफोरनि आंहा साहाखौ लुखांबाय लोंनोसै नै साहाखौ लुखांबाय साहा लोंसै जोंहा मोनाबिलिनि लोगोफोर सोर साहा लोंखांखो नै जोंहा दासो लोंनो नागिरदों आब' हानुलाय लाग्रो गासिखौबो दै लायनो आं सापातखौ बुरजा होबाय होमबाबो बारा नाङा सालोंसै जोंहा मोनाबिलिनि साहा लोंनो नागिरदों इयाव एसे जाबाय बारा बुरजा नाङा जाबाय बाबानो होदो
सा लोंनोसै लोगोफोर दोनथ'नोसै सनाफोर बाय बाय